खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिखां ब्रह्म क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सुबुंस्राय देहा फाहामसालिया बन्द जानायनि लामायाव नामा थांनाय जानुवारि दाननि गेजेराव क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सुबुंस्राय देहा फाहामसालिखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनाय आरो माखासे डिपार्टमेन्टफोरखौ लांलाय लाबोलाय सोलिदोंमोन आरो फिन माखासे डिपार्टमेन्टफोरखौ लांलाय लाबोलाय खालामनायखौ धरना हाबाफारिनि गेजेरजों गोथौयै खौरां मेलनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों। आसाम सरकारनि बिथोन बायदियै क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सुबुंस्राय देहा फाहामसालिनि अपारेशन थियेटारखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव शिफ्ट खालामनो नागिरनायखौ क'क्राझार सहरनि नोगोरारिफ्रा धरनानि गेजेरजों क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सुबुंस्राय देहा फाहामसालिनि सिगाङाव जेरैबायदिमोन बेबायदिनो थाफिननांगौनि दाबि खालामदों। बे हाबाफारियाव आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव बिक्रम नार्जारी आरो क'क्राझार सहरनि नोगोरारिफ्रा बाहागो लादों। নাই সেইটো আমাৰ সেন্টিমেন্ট ৰাইজৰ সেন্টিমেন্ট সেইটো আমাৰ পুৰণি কলিয়া হস্পিটাল হয় সিভিল হস্পিটাল এই সিভিল হস্পিটালৰ ষ্টেণ্ডাৰ্ডটো তেওঁলোকে ভংগ কৰি পেলাই বেলেগত দিব বিচাৰিছে তো মেডিকেল কলেজ আমি মেডিকেল কলেজ পাইছো সেই মেডিকেল কলেজটো কাবাৰ দয়াত কাবাৰ মানে ইচ্ছাত আমি পোৱা নাই আমি ৰাইজে আন্দোলন কৰাৰ পিছত বড়োলেণ্ডৰ যিটো আন্দোলন সেই আন্দোলনত আমাৰ যিটো ডিমাণ্ড আছিলে এই ডিমাণ্ডৰ ভিতৰত এইটো এটা আছিলে তো মেডিকেল কলেজ বিচাৰিছো মেডিকেল কলেজ হ'ব লাগে আমিতো হ'ব নালাগে বুলি কোৱা নাই ইয়াৰ পুৰণা সেটআপটো ইয়াৰ যিমান মানে এডমিনিষ্ট্ৰেটিভ সেটআপ মেচিনাৰী গোটেইটো ইয়াৰ পৰা লৈ যাই পেলাই মেডিকেল কলেজ চলোৱাটো দেখাব বিচাৰিছে সেইটো ভাৱনা এইটো চৰকাৰে মেচিন বিলাক কিনা নাই মেচিন কিনিব লাগে কিনা নাই আমাৰ এৰিয়াৰ মানে পুৰণা মেচিন বিলাক লৈ যাই পেলাই দেখাব বিচাৰিছে যে আমাৰ মেডিকেল কলেজটো চলি আছে ধুনীয়াকৈ চলি আছে আৰে মিছলীয়া চৰকাৰ এই চৰকাৰটো মিছলীয়া চৰকাৰ মানে যাতে আমি ইয়াৰ ৰিকগনিশ্যনটো আমি আমাৰ বাতিল নহয় তাৰ কাৰণে এইটো কৰিব বিচাৰিছে এইটো কেনেকুৱা ধৰণৰ কথা নলবাৰী যদি হস্পিটাল থাকিব পাৰে সিভিল হস্পিটাল থাকিব পাৰে আমাৰ কোকৰাঝাৰৰ সিভিল হস্পিটালটো কিয় থাকিব নোৱাৰে কাৰণ আমাৰ মেডিকেল কলেজটো ইয়াৰ পৰা দূৰ হয় দৰিদ্ৰ শ্ৰেণীৰ কাৰণে বহুত ডাঙৰ দুৰহ হয় আৰু দুৰহ হয় কাৰণ তেওঁলোকে ইয়াৰ পৰা অহা যোৱা কৰি পেলাই কোনো এজনক ট্ৰিটমেণ্ট কৰিব নোৱাৰে গতিকে ৰাইজৰ স্বাৰ্থত আমি এই সিভিল হস্পিটালটো ইয়াৰ পৰা উঠাই লোৱাটো আমি বহুত দুখ পাইছো ৰাইজে দুখ পাইছে ৰাইজে দুখ পোৱাৰ কাৰণে আমি বাধ্য এই সিভিল হস্পিটালটো আমি ৰখাবৰ কাৰণে ইয়াৰ পৰা লৈ যোৱাটো ৰখাবৰ কাৰণে আমি যিকোনো প্ৰকাৰে আমি মানে পৰ্যায়লৈকে আমি যাব পাৰো যিকোনো পৰ্যায়লৈকে আমি যাব পাৰো এতিয়ালৈকে কি ডিপাৰ্টমেণ্টটো লৈ যোৱা হ'ল আপোনাৰ এতিয়ালৈকে ENT গ'ল ডেন্টিষ্ট গ'ল যোৱাকালিৰ পৰা ক্ল'জ অৰ্ডাৰ দি আছে ক্ল'জ কৰিব লাগে মানে কনচিকিউটিভলি যোৱাকালি এইবিলাক লৈ গৈছে ENT আই ডেণ্টেল চাইকিয়াট্ৰিক ফিজিঅ'থেৰাপিষ্ট এইবিলাক ক্ল'জ কৰিলে যোৱাকালিৰ পৰা ক্ল'জ কৰিলে তো তাক কোনোবা পেচেণ্টক এডমিট কৰিলে আমাৰ ডক্টৰবিলাকে ট্ৰিটমেণ্ট কৰিব নোৱাৰে বৰপেটা মেডিকেল কলেজলৈ পঠিয়াব লাগে কেনেকুৱা ধৰণৰ কথা হ'ল এইটো আমাৰ কোকৰাঝাৰ মেডিকেল কলেজটো আগতে স্থাপন কৰা এইটোৱে পিছ পৰি গ'ল এইটো চৰকাৰৰ অৱহেলা হয় নে নহয় আমি বড়োসকলক অৱহেলা কৰিছে মই কৈছোঁ ইয়াত সকলো সম্প্ৰদায় বিভিন্ন জাগাত আছে তাৰমানে এইটো মেইনলি বড়ো অধ্যুষিত অঞ্চল হয় বড়োসকলক মানে এনেকুৱা ধৰণৰ প্ৰতাৰণা কৰিবৰ কাৰণে এইবিলাক কাম কৰিছে লাজ পাইছোঁ মই আমাৰ কোকৰাঝাৰ মেডিকেল কলেজত এডমিট কৰা এজন সাধাৰণ পেচেণ্ট খাব পৰা নাই খাব নোৱাৰে তাকে মানে ইয়াত ট্ৰিটমেণ্ট দিব নোৱাৰে বৰপেটা মেডিকেল কলেজলৈ ট্ৰান্সফাৰ কৰা হ'ল তো তাতো এনেকুৱা ধৰণৰ অনাদৰ হ'ল মানুহজন মৃত্যুমুখত পৰিব লগা হ'ল এনেকুৱা ধৰণৰ অৱস্থাত আমি আজি পৰিছোঁ আমি সুস্থ মানুহৰ কাৰণে এইটো বহুত ডাঙৰ চিন্তনীয় বিষয় হৈছে
আমি মেডিকেল কলেজ থকা সত্ত্বেও ইয়াত আমাৰ ট্ৰিটমেণ্ট নহয় ক'ৰবাত মানে প্ৰাইভেট নাৰ্ছিং হোমত এডমিট কৰিব লাগে মেডিকেল কলেজ দিছে কিন্তু প্ৰাইভেট নাৰ্ছিং হোমত নিনিলে আমাৰ উপায় নাই এইটো অৱস্থা হৈছে কিমান বছৰ হ'ল একৰ্ড কৰা 2003 চনত একৰ্ড কৰাৰ পিছত আমাৰ মেডিকেল কলেজৰ ফাউণ্ডেশ্যন হৈ গৈছিল আজি কিমান বছৰ হৈছে হা বহুত বছৰ পাৰ হোৱাৰ পিছতো ফুল প্লেজেড মেডিকেল কলেজ আমি দেখিবলৈ পোৱা নাই ঘৰ মাত্ৰ বনাইছে এপইণ্টমেণ্ট দিছে এপইণ্টমেণ্ট দিলে কি হ'ব ডাক্তৰ বিলাকৰ বহুত প্ৰাইভেট চেম্বাৰ আছে বৰপেটাত আছে ক'ৰবাত আছে তেওঁলোকে বহুত দূৰত প্ৰাইভেট চেম্বাৰ বিলাকত তেওঁলোকে চিকিৎসা কৰিবলৈ যায় ইয়াত কি ক্লাছ চলি আছে এইটোতো আমি বুজি নাপাওঁ আমিতো ছাত্ৰ নহওঁ বুজি নাপাওঁ কিন্তু এই অৱস্থাত মেডিকেল কলেজটো তেতিয়াহ'লে সেইটোও নহয় এইটোও নহয় কি হ'ব আমাৰ ৰাইজৰ অৱস্থাটো এই গতিকে আমি দুখত মৰ্মাহত হৈছোঁ আমি ইণ্ডিপেণ্ডেণ্ট কাললৈকে আমি মানে প্ৰটেষ্ট কৰি যাম যেতিয়ালৈকে আমাৰ চিভিল হস্পিটেলটো ইয়াত থাকিব বুলি এনাউন্স নকৰে তেতিয়ালৈকে আমি কৰি থাকিম RNB सिभिल हस्पिटाला जोबोद पुराना हस्पिटाल बियो दा बे हस्पिटाला क'क्राझारनिनो बिखायाव जानाय गोदो गोदायनिफ्रायनो बे जायगायाव गोबां बेमार आजारनि सिकित्साखौ खालामबोनाय जादों आरो बे गेजेर जायगायाव बे हस्पिटाला गायसनजानायखाय मानसिफोरनि बेमार नायनायनि थाखाय गोबां मोनसे सुबिदा जों मोनोमोन दा जोङो सरकारा दिनै बे सिभिल हस्पिटालखौ बोखारनानै जे गोदानै गायसनजानाय जे मेडिकेल कलेज जायनाखि बालागावआव जागासिनो दं बेसरगावआव जागासिनो दं बेवजे लांनो नागिरदों बे जोबोद दुखुनांथाव बेखौ जोङो मोजां मोनाखै आरो बेखौ जों प्रटेस्ट खालामनांगौ क'क्राझारनि जेसेबां नागरिकफोर दङ बिसोरो बेखौ बादा होनांगौ जाहाथे बेसरगावआव जानो गोनां जायनाखि मेडिकेल कलेज बेयाव जाहाथे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि जायनाखि फसंथान बेखौ जाहाथे लाङा जों बेखौ बयबो होबथानांगौ जोंनो ट्रिटमेन्टखौ नांगौ जोंनो देहा फाहामथायखौ नांगौ दा मेडिकेल कलेजआ जाथों जोंनि थाखाय बे जोबोद बरायथावना जों बेखौ बरायो बेसरगावआव जानाखि मेडिकेल कलेज जाबाय जों बेखौ बरायदों बे साबना हामना जानांगौ मोजां जानांगौ आरो बेयाव सफिस्टिकेटेड इकुइपमेन्टफोर लाबोनानै जोंनि माने बायदिसिना बेमारफोरखौ फाहामनाय माने जों बेयाव जायगायाव मोननांगौ दा खिन्थु बे नङा जे बेसरगाव मेडिकेल कलेज जानाय लोगो जोंनि RNB सिभिल हस्पिटाला जे बोखारजानांगौ बे बाथ्रा जानो हाया खुनु जानो हाया जों साबसिननिफ्राय साबसिन जोङो फाहामथाय मोननो थाखाय RNB सिभिल हस्पिटालाव जोङो साबसिननिफ्राय साबसिन खालामनांगौ आरो बेयाव जायफोर माने लेप्सेस जाहा दंमोन जोंहा माखासे इकुइपमेन्टफोरनि जे खम दंमोन बे इकुइपमेन्ट खमफोरखौ जोङो लाबोफिननानै साबसिननिफ्राय साबसिन ट्रिटमेन्ट होनानै जों सिभिल हस्पिटालखौ जों खालामनांगौ जों बेखौ दाबि खालामो दिनै गुबुन गुबुन जायगायाव जे माने सिभिल हस्पिटाल दङ बे सिभिल हस्पिटालाव जे साबसिननिफ्राय साबसिन खालामगासिनो दङ दिनै क'क्राझाराव जों मानो खालामनो हाया बे क'क्राझारनि बिखायाव जे एफा मोजां माने हस्पिटाल जाखाथारबाय एफा मोजां ट्रिटमेन्टनि सेन्टार बियो गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्राबो फैनानै सिकित्सा खालामनो हायो दा बे सिकित्सा खालामनो थानाय बे सुबिदा गोनां बे मोजाङै गायसनजाखानाय बे सिभिल हस्पिटालखौ मानो बोखारनो दा उलथे जोङो बेखौ बिर'धि खालामो बेखौ बोखार मोना आरो गभर्नमेन्टआ बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ आरो साबसिननिफ्राय साबसिन खालामनांगौ जों बेखौनो जोङो खावलायदों आरो बे खावलायनायखौ लानानैनो दिनै जोंनि बे धरनानि हाबाफारिखौ जों लानाय जादों जेसेबां दा डिपार्टमेन्ट लांदों बेनिफ्राय बे डिपार्टमेन्ट मोनसेबो लांमोना जों साबसिनसो खालामनांगौ मानो लांनो फालाय आरो बेथ' बे हस्पिटालानो जालाना बिदिबा माखासे बाहागोखौ बोखावना लांब्ला जोंनि देहाखौ खावसे बोखावना लांब्ला जोंनि देहा मा जागौ बोले गथे जेसेबां दङ जा सिभिल हस्पिटालाव बेखौ जोङो लाखिनांगौ आरो जेसेबां नांगौ जोंनि थाखाय दरखार दङ बे दरखारि जायनाखि जन्थ्रपातिफोर दङ बेखौ जों लाबोनांगौ आरो गोगोम मोनसे फुल प्लेजेड सिभिल हस्पिटाल जों खालामनांगौ जों बेखौसो दाबि खालामो अजद फैबाय थादों बे मेडिकेल कलेजाव माखासे ट्रिटमेन्टखौ खालामनो हायाखै बरपेटा मेडिकेल कलेज बा गुबुन जायगाफोराव रेफार खालामनो होनाखै बेनि सायाव मा बुंदों दा बरपेटा मेडिकेल कलेजाव हरनायाथ' बेनोथ' जोंनि प्रब्लेम दा जोंहा बे प्रब्लेम दं जेब्ला बे लेप्सेसा जादों जेब्ला बेखौ फुलफिलसो खालामनांगौ जोङो जाहाथे जों बाहेरायाव हरनाङा अनेक प्रब्लेम जाबाय जोंहा एथ' गोबावनिफ्रायनो बे सिभिल हस्पिटाला जाबोनाय बिराद माने बिराद फुराना हस्पिटाल बे दा बे फुराना हस्पिटालाव जुदि माबा मोनसे लेप्सेस दंब्ला
जों बेखौ माने सुफुंनांगौसो खिन्थु सुफुङाबालानो जे बेखौ बोखारनो हाब्लाथ' गाज्रिसो दा जों अनेक प्रब्लेम नुबोदों माबा मोनसे इमारजेन्सि माबा जायोब्लानो माने बरपेटायाव रिफार खालामहरो ओरै गुवाहाटि मेडिकेल कलेजाव रिफार खालामहरो दा जाहाथे जोङो रिफार खालामनाङा जासे बेयावनो जोङो फुल फेजेड जों ट्रिटमेन्टखौ मोननो हायो बिनि बेब'स्थाखौ सरकार लानांगौ दा बेखायनो सरकारखौ दाबि खालामबाय थादों गोदोनिफ्रायनो बयबो बे जायगानि मानसिफ्रा बुंबाय थादों जे जोंनो फुल फेजेड मोनसे हस्पिटाल नांगौ जोंनो बे जायगायावनो जों इसिबांनाखि जोंहा सिकित्सा खालामनांगौनि बेब'स्था जानांगौ बे जाहाथे बेयाव जायो बेखौ बुंबाय थानाय जादों दा बिदि एफा गोबावसिम दासिमबो दि जायाब्ला आरो बे दिनै भारत माने आसाम सरकारा दिनै बिसेसरि हेमन्त बिश्व शर्माया दिनै बिराद माने गोग्गाना बुंबाय थादों जे सिभिल हस्पिटालफोरखौ मडिफाइ खालामनाय जाबाय आसामावनो मोजां सिकित्सा होनाय जासिगोन बे बाथ्राखौ बुंबाय थादों खिन्थु दिनै आसामावथ' गैबावा क'क्राझारावथ' दोन क'क्राझारनि बादैबो आसामावनो मोजां सिकित्सानि बेब'स्था गैया जाय फलाव दिनै आसामनिफ्राय गोबां माने मानसिफ्रानो माने आसामनि हस्पिटालखौ नेग्लेक्ट खालामनानै आसामनि हस्पिटालखौ बिसास खालामाबालानो आसामनि हस्पिटालनि प्रति बे माने फोथायनाय गैयाजासे दिनै गुबुन जायगायाव ट्रिटमेन्ट खालामनो थांदों दिल्ली बायदियाव थांनो गोनां जादों माद्रास बम्बे बेफोराव थांनो गोनां जादों हायद्राबादाव ट्रिटमेन्ट खालामनो गोनां जादों मानो बिदि जादों दिनै जों आसामाव जुदि मोजां सिकित्सा जादों होनना बुङो आसाम सरकारा दिनै जोंनि जायगानिफ्राय मानो बाहेरायाव थांनो ट्रिटमेन्ट खालामनो बेखायनो जोङो बुङो जे आसाम सरकारा ओरैनो बाथ्रा खोथा बुंलाबायनायखौ बाद होनानै जे आसामाव जे मोजां ट्रिटमेन्ट जानांगौ मोजाङै सिकित्सा खालामनांगौ बे बेब'स्थाखौ आसाम सरकारा लानांगौ जों बेखौसो खावलायो धरनाया माब्लासिम सोलिगोन बेखौ खालामबाय थागोन जोङो दिनै मैयानिफ्राय खालामबाय दिनैबो खालामबाय आरो गाबोनबो समफोरबो जों खालामनांगोन आरो जों जेरैखिया जों माने बे हस्पिटालखौ जोङो लाखिनांगोन बे जाहाथे बेनिफ्राय शिफ्ट खालामा मोनसेबो बाहागो जाहाथे बाहेरायाव लाङा बेनि थाखाय जों जेसेबां दिन जोङो माने दाबिखौ मानिया बेसेबां दिन जोङो धरनाखौ खालामनांगोन आरो जों मबिलाइसखौ खालामनांगोन मोजाङैनो दासिमबो जयैनो मोजां मबिलाइस खालामनाय जायाखै मोनसे सेन्टिमेन्टजों हरखाब माने बे धरनाखौ खालामबाय जादों दा जोंनि मबिलाइजेसना गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगोन जों बयबो रायजो राजाखौ खावलायो टाउनबासिखौ खावलायो जाहाथे बयबो बे धरनायाव बाहागो लायो गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसारजानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।